저는 라면 나라에서 사선 배웠다고 생각하고 있습니다. Dari semasa pertama bicara dari officer di Bandung, dokter engineer di Bandung. Thank you मान गोनां MP बर'फ्रा मोननांगौखौ मोनजोबखाबाय जोबोद गिदिरथार हामबाय होयो नोंथांखौ थिग बेबायदिनो जोंनि गामियावबो जोंहा गिदिर सासे सुबुङा साक्सेसफुल जानो हादों बेखौनो आङो सुंद'यै नोंथांमोननो देखायनो सानदों अननानै नायलांबाय थादों Jangan lupa yang kecil. Jangan lalu terkait sahabat beberapa persen rakyat tetap berada. Doa jualan beri kita beri kasih untuk orang jaga dakyat bermenjadi dalam ini dalam perkembangan ada jaga masih jauh dari apa yang jadi anak muda dari harap orang orang baik dari orang baik Hari ramai orang guna apa ini? Guna sekolah itu dengan kemudahan. Jangan orang melihat dua meter jalan ikat orang mesin pasar kali tujuh tahun. Ada di sini. Orang mungkin poinnya, ekstremnya dia. Dokter poinnya ekstremnya dia. Jadi siapa itu? Dengan berat tinggi bahasa menggunakan ini, kita dengar, dengan nanggo kita kita namanya tinggi bahasa menggunakan sekarang bahasa menggunakan dan awal menggunakan. Jadi dari semasa pertama bicara dari officer di Bandung, dokter engineer di Bandung, dari para generasi kawan itu satu video. Jangan orang minggu lalu mana cycle dari kalau orang selalu dari sel. Kalau semua itu tidak tahu. Agar dia cycle ini kalau ini jadi terjadi. Jangan posisi kilometer cycle itu. Dari 50 kilometer cycle itu. Wah, masih kasih gol dari kebijakan terbaik dan saya sampaikan kalau tadi saya untuk sampaikan 우자바지 사람만에 수작하는 게 알아보고 있는 거예요. 뭔가 장난 신나오는 거예요. 나도 아이를 시리아스 나라이 막상 내지봐도 막상 오네. 내가 할 깊이 폭풍한다. 거기 우자이는 거야. 아마 이런 데는 강한데 한번 속도 뒤에서 달라지지가 나냐 이거 가는 거네. Unang kita yang terangkan baik musim tengah tahun ini bahan kita ini nanti sampai itu orang Thai mbak tiba-tiba ni kawan jauh ni sampai sini sampai hari mana ada ni seni macam ni awak jadi biar kusigiam ini yang ada ada kusigiam itu dah mana manusia begini Hindu ngaji satu baik malah ini Hindu tahun sih karena aku baru kerja ada mana sampai kalau kau ini siapa mungkin nama aku sih mana sih aku yang jatuh mungkin saya sebab musik itu sama orang nanti kau ni semua harus ni diberi mana tapi bagi jenga boy ini berlaibo boy ini macam kesana dengan kau apa sih semua sesuai dengan ada nabi di semua ya apa pun ada yang jenis sampai tu ni jadi mani sebab itu makan dan ada di sana orang ini pun kembali ke begini jadi mana bibadi kembali dan bibadi sekarang suai hilai ya deh orang kau tapi ni besok jengar pun jenis dia mana terima jalan dengan Israel nang baik nah ang tinang buat tiga mana bini siang hari mana yang okman nurang sama nane tapi bagi masih lihat mana ang jenis kembali Serbia dehani kani kembali dokter bahaya sih ujian bahaya sih bibadi doni kan dong Kemarin ang dokter bahaya ujian bahaya karena Israel jenis itu jenis mana berarti Israel jenis kasih jenis serba dokter agak ada dulu jenis
बे इसोरनि बोर जोंना इसोरनाव जेला बिनानै मोनो होमबानो जों जानायखौ मोनो दा अनेकानो बाहाय दा आं जों बुंनाय बायदि जे जोंनि बे गिर्जानिफ्राय जे सासे इसोरनि सासे लेम सासे इसोरनि खाथिसिन सोमोन्दो होनाय जोंना आबदांगासिनो दङ बेहाय नाय बियो बिनि प्रेयारा जे गोथार इसोरजों नाजावजानाय बियो गोथार जिउनि बोलोखौ मोनबाय बे गोथार जिउनिया गोदोनिफ्रायनो दङ जिसु ख्रिस्टनि जेला फैबाय बे गोथार जिउखौ बे होलाङो गाव थानाय समावथ' गावनो बेमारिखौ गोसोखादों बेनो जोंनि खृष्टानफोराव बे थगायदों दानि उजा डाक्टार दानि माबा मडार्न जुगावहाय मेरला डाक्टार दङ बे सोखानो हाखायो ओरैनो मायो बेफोर ओरैनो थगायनानै जाहोनायसो खिन्थु नङा जिसु ख्रिस्टनि दिनावबो बेबायदि गानायखौ खुरिया बेमारखौ दांनानैनो सोखाखादों आरो बे जेला गोथार जिउखौ होलाङो सोरनिबा जायहा गोथार जिउ मोननाय बिनि बिनायजोंनो जों दा गायो आरो बे खाथियावनो सफैनायलाय जोङो बिथांखौ खबर लानायजों लोगोसे आरो गोजोनै जोङो बिथांखौ दिनै जोंनि मण्डलियाव हांख्रायनानै जोंनि गासै बिदा फंबाय बिमा बिफाजों लोगोसे खौसे जानानै जोङो मिसाबुलि बावनो राहा मोनबाय अब्ला बे बिथांनि मिसाबुलि जोंनो होनायजों लोगोसे दिनै जों मिजिंथियो बिथाङा जोंखौ बयखौबो आफाजों गोरोबहोबाय जोंनि गोरोन्थि दायफोरखौ निमाहा होनानै इसोरजों जोङो सान्थि परिबेसाव थाफैनो राहा होबाय बेनिखायनो बिथांनि फारसे गेदेरथार भाबे हामबाय होयो आरो बाख्नायो दिनै बारा जासेना संसारनि सोमोन्दो बायदि आंनि बियाबै फिसा नाथाय दिनै इसोरनि खाथियावहाय इसोरजों सायख'जानानै दौरि फसंजानायजों लोगोसे बियो आंनि एबा बे न'खरनि एबा जों मण्डलि गासै संसारनि सुबुंफोरनि धोरोम बिफा जाबाय जोंनिफ्राय बेसेबा गिदिर इसोरनि खाथियावहाय जायनाखि जोंनि पापफोरखौ खोनासंनानै जोंखौ निमाहा होनो हायो इसोरजों गोरोबनायावहाय जोंखौ हेफाजाब होनो हायो सोरगो रायजोआवहाय थांनायावबो बिथाङा हेफाजाब होनो हायो बिथाङा दिनै नंथारगौ भाबै इसोरजों सायख'जानाय दौरि जानानै खालि जोंनि गामिनि न'खरनिल' नङा गासै हादरमानि दौरि बिथाङा जेरावखि थाङा माने बयनिबो थाखाय बिसोरनो दाफुंना होगोन आरो गासै बयखौबो इसोरनि खाथियाव लांनायावहाय हेफाजाब होगोन बयबो जोङो दावखोनो हायो बेखायनो सेंग्रा सिख्लाफ्रा गोसो हो फरायनायाव एटलिस्ट डिग्रिसिम दानि बोथोराव गोबां सुजुगफोर होबाय माबा जेरै मा होनो बिदिखौ स्कलारशिपफोर होयो बेफोरखौ ला आरो जा हायो फराय बेनो आंनि मोनसे गुरै खावलायनाय आरो गोरा खावलायनाय आं देग्लाय ख्रिस्टमासाव आंखौ शिबुआ लेंहरदोंमोन गावबो फैनो हायाखै माने ख्रिस्टमास केरलाव जों गिदिंफानो नागिरदोंमोन आङो देग्लाय गिदिंफानो हायाखै आं स्कुलखौबो होनदों आं देग्लाय थांनो हाया खालमासि थांगोन साबसिन आरो हामसिन जोङो फालिगोन होननानै आं बिथांखौ होनदों गावबो इनिसियेटिभ लानो नागिरदों बेबो एसे लाजिगुसु होनब्लाबो बिथाङा आंखौ खावलायदोंमोन आङो आसा दङ खालमासि आंबो बे गामियाव फैनानै आंबो ख्रिस्टमासखौ फालिगोन होननानै आंबो गोसोआव लाखिगोन आरो ज' बै सोलोंथाइनि खेथ्रआव जोङो खामानि मावगोन बेनिखायनो आं होनदों जायफ्रा दङ सिबुखौ आं दङ होनदों बे आंनि फंबाय बायदि आं मोनथिगौ बेनि गासैबो माबाफोरखौ ओंखायनो होनदों सिबुखौ गामियाव लाखि गसाइगाव मा बेसे गोजान क'क्राझाराव थांबाबो मा बेसे गोजान ओंखायनो न' लुनानै होदो थाबनो बेवहाय गामियाव लाखि मानो होनब्ला बेफोरबायदि थायोब्ला जोंबो मण्डलिफ्राव जोंबो गोरा मोनो बेफोरबायदि मानसिफोर सोलोंथाइनि मानसिफ्रा थायोबा जोंबो गोग्गानाय मोनो गोजौ मोनो आरो बिथांमोनहा जेरै मोनसे मोजां परिबेसाव फैबाय बिसोरबो एसे एनैखौ बिसोरबो सहाय होनो हायो आं बेखौनो बुंनानै आङो आंनि बुंनायखौ फोजोबबाय माबायदि समाव सहायनांदों आरो जों दा बे डिसेम्बराव हाबा जानायाव जों जे माने सोरबा न'खरखौ माबा खालामदों जायफोरजों आरो कृष्णआवबो जों कृष्णआव रायज्लायहैनायावबो जों थांबाय थायो बिदिनो जे मानो बेबायदि खालामलायदों बेबायदि थाखाय जों सहाय हैलायलायो आरो गावजों गाव दा जोंनि गोसोआव जोंना रावबो गिनाय गैया माने धोरोमा जेला नों इसोराव नांबाय ना आंनो थैनांगौआ थैगोन मानो बेनोसै आं माने आङो गावखौनो लोरबां खालामनानै
दा बेबायदि मोनसे होयो आरो मा गोजोननायखौ मोनबाय सोरबाया देहानि गानायखौ मोनबाय डाक्टाराबो हायाखिसै अजायाबो हायाखिसै बेबायदि अनेक जन दं होमबाथ' आंनो डाक्टाराबो हाया अजायाबो हायाब्ला जोंना इसोरनाव बिनाय लोगो लोगो जोङो मोनो ओमफ्राय इसोरा होनायखायसो जों सोरबा डाक्टारा गाहोदोंब्लाबो जोंनो बे इसोरनि बोर जों दा इसोरनाव जेला बिनानै मोनो होमबानो जों गानायखौ मोनो दा अनेकानो बाहाय दा आं बुंनाय बायदि जे जोंनि बे गिर्जानिफ्राय जे सासे इसोरनि सासे लेम सासे इसोरनि खाथिसिन सोमोन्दो गोनां जोंना आबदांगासिनो दङ बेहाय नाय बियो बिनि प्रेयारा जे गोथार इसोरजों नाजावजानाय बियो गोथार जिउनि बोलोखौ मोनबाय बे गोथार जिउनिया गोदोनिफ्रायनो दङ जिसु ख्रिस्टनि फैबाय बे गोथार जिउखौ बे जिसु ख्रिस्टआ जेरै होलाङो गाव थानाय समावथ' गावनो बेमारिखौ सोखादों गावनो सोखादों बेनो जोंनि खृष्टानफोराव बे थगायदों दानि अजा डाक्टार दानि माबा मडार्न जुगावहाय मेरला डाक्टार दङ बे सोखानो हाखायो ओरैनो मायो बेखौ ओरैनो थगायनानै जाहोनायसो खिन्थु नङा जिसु ख्रिस्टनि दिनावबो बेबायदि गानायखौ खुरिया बेमारखौ दांनानैनो सोखाखादों आरो बे जेला गोथार जिउखौ होलाङो सोरनिबा जायहा गोथार जिउ मोननाय बिनि बिनायजोंनो जों दा गायो